चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय इउएन एकाडेमी बर' बाजार फरायसालिया थामथि गायसंथाय सान फालिदों। बे हाबाफारियाव फिरफिलाखौ बिरहोयो फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि पनजित बसुमतारी आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो फरायसालिनि बोसोनगिरि काथिनाथ बर'आ। बे हाबाफारिनि गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावो बिजनी दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारी, ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आरो फरायसाफोरनि दिथागिरि बिथांमोनहा। बे फरायसालिनिनो गोरायुं चन्दन नार्जारी बिथाङा बुङोदि बर' बिजोंखौ अरायसम लाखिनो आरो बर' बिजोंनि फरायसाफोरखौ गोग्गो आरो मानगोनां सोलोंथाइ होनो थांखिजों ओनसोलनि लेखा गोरों सुबुंफोरखौ थिसनथाइ होनानै सोलोंथाइनि आबहावाखौ मोजां खालामनो बे फरायसालिखौ गायसंनाय जादों। बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजों फारसे दिनै इउएन एकाडेमी बर' बाजारनि थामथि गायसनथाय सान, बे गायसनथाय सानखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो दिनै गाजा गोमजायै खुंफुंदों। दा बे इउएन एकाडेमी बर' बाजारनि जा थामथि गायसनथाय सान, बे गायसनथाय सानाव जोङो गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी सार, लोगोसे माननि आलासि हिसाबै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी सारखौ जोङो हांख्रायना लाबोदों। बेजों लोगोसे ओनसोलनि गोबांथार मेलेमजिबि आरो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिजों लोगोसे गोबां मावथिफारिया बिथांमोनाबो जोंनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा जोङो जोंनि इउएन एकाडेमी बर' बाजारखौ थांनाय 7 अक्ट'बर 2019 मायथाइयाव जोङो बे फरायसालिखौ बर' बिजोंखौ अरायसम फोथांना लाखिनो थाखाय आरो बर' बिजोंनि जा फरायसाफोर, बे फरायसाफोरखौ इयुन गोजों गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों जोङो बे फरायसालिखौ गायसननाय जादों, जाहाथे बर' बिजों फरायनानैबो जोंनि जा बर' फरायसाफोरा इयुनाव सासे जाफुंसार सुबुं जाहैनो हायो, गोजौ फारसे आवगायलांनो हायो, गावनि थांखि फारसे सहैनो हायो। दा बे नोजोरजोंनो जोङो नैबे बर' बाजार हालामाव ओनसोलनि माखासे मेलेमजिबि आरो माखासे समाजारि आफादफोरजों जयै सावरायलायनानै नैबे फरायसालिखौ गायसननाय जादों। लोगोसेनो बे फरायसालिनि जा गुबै थांखियानो बेबो जे जोङो जोंनि बर' बाजार हालामाव जे गोरों जानानै थानाय माखासे थिसनथाइ मोनथ'यि गोरों सुबुंफोरखौ जोङो दान्दिसेनि थाखाय थिसनथाइ होनानै बेखार जेंनाखौ सुफुंनाय, लोगोसे जोंनि बर' बाजार हालामाव सोलोंथाइनि आबहावाखौ गोसारहोनाय, नैबे गोख्रों थांखि आरो नोजोर लानानैनो नैबे बर' बाजार हालामाव बे फरायसालिखौ गायसननाय जादों। दिनै बे फरायसालिया खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि खावलायनाय बायदि, हांख्रायनाय बायदियै फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिथांमोनाबो नैबे जोंनि मेलाव खोब गोसो गोरबो होनानै बाहागो लाफैदों। दा बेनि थाखाय आं साफ्रोमबो दिनैनि बे मेलाव बाहागो लाफैनाय जोंनि फरायसालिनि फरायसाफोरनि दिथागिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आरो दिनै जोंनि जा बे मेलाव जोंनि हांख्रायनाय बायदियै ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोर, गाहाय आलासि बिथांमोन आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैनायनि थाखाय आङो साबायखर बावदों। आदसा, आथिखालसिम बे फरायसालिया जोङो 2020 जा सोलोंथाइ बोसोर, बे सोलोंथाइ बोसोरखौ गिबि सोलोंथाइ बोसोर हमनानै जोङो थांनाय 2022 जा सोलोंथाइ बोसोराव 17 जन जा फरायसाफोर, बे फरायसाफोरा गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद होदोंमोन। बे मेट्रिक आनजादाव सासे डिस्टिंसन, 2 स्टार आरो बिसोरखौ लाफानानै गासै 7 फार्स्ट डिभिजन जानो हादोंमोन। लोगोसे 6 सेकेन्ड डिभिजन आरो 1 थार्ड डिभिजन जों उथ्रिसारनो हादोंमोन। आरो आथिखाल 2022 आरो 23 सोलोंथाइ बोसोराव बे फरायसालियाव गासै 183 फरायसाफोर दं, लोगोसे 20 जन स्टाफ। बे 187 मादाव
देग्लाय 2023 जा सोलोंथाइ बोसोर बे सोलोंथाइ बोसोराव जा मेट्रिक आनजाद होगोन फरायसाफोरा जाहैबाय 13 बे 13 फरायसाफोरखौ जेरैखि जाया 100% जा आनजाद उथ्रिसार जाहोनो थाखाय जोंनि दा फरायसालिनि सामलाय आफाद लोगोसे फरायसालियाव फोरोंनाय फोरोंगिरि बिथांमोना हाजासे नाजागासिनो दं जाहाथे फैबाय थानाय जा जोंनि इउएन एकाडेमि बर' बाजारनि जा रिजाल्ट बे रिजाल्टआ 100% जायो दा बेनि थाखाय आंनि साइडनिफ्रायबो गोब्राब नाजानायखौ आङो खालामगासिनो दं दा बेखिनि बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 91015411839365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन